खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादाव जेसेबांखिनि हाबा जाखांनाय सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जायखिजाया बिबानाव दङ बा बिबानखौ लानानै दङ आरो बै हाबा जाखांनाय जेसेबांखिनि सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव दङ, हानायमानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ एंगारनानै जोंनि बर' हारिनि देरफुनाय इयुन जेनेरेशन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बिबानखौ होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिबान होनांगौनि बाथ्राखौ बाक्सा डिस्ट्रिक्ट एक्स भलन्टियार्स फर्सनि मानगोनां सारमोना दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों। बर' फरायसा आफादनिसिम मोनसे गुरै खावलायहरनो नाजादों। जाय बिथांमोना दा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आनसलिकआव बिबान लानानै दं, बिथांमोनखौ जों दा मिन्थिनो मोनदों गासैबो बिथांमोना हाबा जानाय सुबुं गोजा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला सासे सुबुङा गावनि संसार जानायाव गथ' गथायखौ लानानै आवगायलांनो नागिरो अब्ला जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो। बे रांखान्थिखौ जेब्ला मानसिया होसोयो अब्ला जोंनि साननाय हनाया संसारिक आरो रांखान्थिनि उनल' थानाय बायदिखौ जों दा नोजोरबोदों बा नुगासिनो दं। बिनिखायनो आं दानि बिबानगिरि बिथांमोनखौ दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा रोंगौथि गोनां बिथांमोननो एबसुनि गासै हाबा जानाय बिबानगिरिफोरा बे लाइमोनफोरनि आखायाव आबसुनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ हंगारनानै होनांगौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनिसो प्लेटफर्म। बिनिखायनो बे प्लेटफर्माव कुनु हाबा जानाय बिबानगिरि थानो नाङा आरो थानो मोनाङा। जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा बिबान लानानै हारिखौ सिबिनो जोंनि रांखान्थि हक, आसार खान्थि हक, कालचार गासिबावबो बिथिङाव बिथांमोना गोसो होनानै मावनो हागोन आरो इयुनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महरै बुहुमाव दिन्थिलांनो हागोन बा दालांनो हागोन। बिनिखायनो जोंनि संबिधान, आबसुनि संबिधानाबो बेखौनो बुङो जे जोंनि आगोलनि बर' फरायसा आफादाव कुनु हाबा जानाय बिबानगिरिया बा सुबुङा बिबान लानो मोनामोन। बिनिखायनो बिथांमोना संबिधानखौ मानिनानै प्रट'कल सिस्टेमखौ मानिनानै जाहाथे दानि जाखांफुनाय लाइमोन गोरों गोराफोरनो गाव गावनि बिबानखौ गथायना होयो, बेखौ जोङो गुरै खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। लोगोसे जों दा नुनो मोनदों आबसुनि दुलाराय बर' फरायसानि हालोदा लासै लासै जोङो दुरबल जालांनाय नुदों। थिग बेबायदिनो जुदि लाइमोनफोरनि आखायाव जुदि जोंनि दावगाफुनाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि आखायाव जुदि हगारना होआबा लासै लासै जोंनि दुलाराय बर' फरायसानि जि गोहो बोलो बियो लासै लासै लोरबां जालांगोन आरो लोरबां जालाङोबा लासै लासै जोंनि थासारिया, हारिनि थासारिया गाज्रि जालांगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बुंबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसाया जोंनि हारिनि सिनस्रि। जुदि हारिनि सिनस्रिब्ला बे हारिनि सिनस्रिखौ हारिनि सिनस्रि महरै जुदि दैदेनलांनांगौब्ला जोंनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनांफ्रासो दैदेननांगोन। मानो होनब्ला दानि दिनाव जों नुनो मोनदों जाय बिथांमोना हाबा जानाय सुबुंफ्रा बिबान लानानै दैदेनलांगासिनो दं, सम सम बिथांमोना अबेबा नङा अबेबा समाव अबेबा नङा अबेबा राजनिति दोलोनि उन उन खारनायखौबो जों नुनो मोनो। जाहाथे राजनिति
राजखान्थिनि खिबुआव बा उनाव खारा जों बेखौनो गुरैयै खावलायहरो बड' फरायसा आफादनिसिम। जोबथारनायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबावबायदि दुलाराय बर' फरायसानि हाबा जानाय जायफोर बिबानगिरिया दङ बिथांमोना गोख्रैनो बिबानखौ हगारनानै दानि जावगाफुनाय गोरों गोरा लाइमोनफोरनो बिबानखौ गथायनानै होनांगौ। माहारि अनफावगिरि सानसुमै सारमोन मेडाममोना दिनै सानखांनाय फैदों। दिनै जोंनि बर' माहारिनि माखासे इयुनखौ लानानै बिसोरा गिखांनाय फैदों जे थारैनो माहारियारि आफादनि जा मोनसे गोथार आरो बे गोथारथियावनो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिया गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिया अराय सम गोथां जानानै थाबाय थागोन। बावैसो सान सिगाङावहाय मसलपुर गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फानि जा मोनसे स्टेचु मुसुखा आरो बे मुसुखाखौ हरनि समाव सोरबा दुथां आखुनि सुबुंफोरा बुख्लाबनानै गालाङो आरो बे माखासे जालांनाय जाथायखौ लानानै दिनै गावजों गावनि गेजेराव सोरखौबा दायनिगिरि खालामहरनो नाजानाय सोरबा माखासे बर' लिडार्सफोरखौ टारगेट खालामनानै माखासे बाथ्राफोरखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंहरनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों। दा दिनै सोरबायदि सुबुङा बेफोरबायदि जाथावथारै खामानिखौ मावनानै गालांखो बै सुबुंफोरखौसो जोङो फैबाय थानाय समाव हमनो नाजानांगौ आरो दिनैनि बे समाव बड'फानि गोथार दानानै दोननाय मुसुखानि जा गोथार महर मुस्रिखौबो जोंनि सेख्लायाव दाजानानै दोननाय जा गोथार बड'फानि मुसुखा बेखौबो गोसोबायदि बुख्लाबनानै बुफायनानै थांनो हाग्रा मोनसे नुथायखौ जोङो नुबाय। बे माबोरै जाखो? बेनि आन्दोनि सैथोथिया मा? थारैनो आंबो सासे बर' फिसा हिसाबै बेखौ बुंगोन। माहारियारि आफाद बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ थांनाय 5 बोसोरनिफ्राय गोबां थाखोनि लोरबां जाबोनाय नुथायखौ जोंबो नुदों आरो बे बाथ्राया सैथोबो। जाय माखासे लोरबांथि नुथायखौ नुनानै जानो हागौ दुथां आखुनि माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि जाथावथारै खामानिफोरखौ मावफुंनायाव दिनै जाफुंसार खालामनो सुजुग आरो सुबिदा मोनदों। बेनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नोजोरथि होनायनि सम आरो बेखौनो आं बारंबार बुंबाय थादों जे माहारियारि आफादनि जायफोर बिबानगिरिफ्रा दिनै माहारियारि आफादनि बिबानाव थानानै पलिटिक्सनि प्लेटफर्मावबो फारसे आथिंखौ होनानै दोनो बेवहायसो जोंहा एसे दुखु मोननाय दङ। बेराफारसेथिं माहारियारि आफादनि बिबानावबो थायो आरो बेराफारसेथिं पलिटिक्सनि बिखायावबो आथिं फारसे हरनानै दोनो आरो पलिटिक्सआव जुदि एसेबां इन्टारेस्ट दंब्ला पलिटिक्सआव फारसे थाला थांनानै पलिटिक्सनि खामानि मावहै बेवहाय जोंहा बादा गैया। नाथाय माहारियारि आफादनि बिबानाव थानानैबो पलिटिक्सनि खामानिबो मावो आरो बेराफारसेथिं माहारियारि आफादाव थानानै माहारिनि माखासे गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुङो। बेवहाय बर' हारिनि बिखायाव दा समाव मा जादों माने मानसिखौ बै माखासे माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ फोथायनो हायै बायदि मोनसे सिटुएसन जानानै फैबाय दिनैनि बे समाव आरो जाय सिटुएसना दिनै बाङै बाङै मोनसे गेदेर मोनसे भाइरास जानानै फैदों। जाय माखासे भाइरासफोरनि गेजेराव थांनाय 2022 बिटिसि बिसायख'थियाव माहारियारि आफादनि सांग्रांथि मेल खुंफुंनो लानाय जा मोनसे हाबाफारि बै माखासे सांग्रांथि मेलनि एगेन्स्टआव माखासे दाब दाब बर' गामिफोराव हाबनो होयैनि प्रस्कार्ड लागायना दोननाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो बे जारिमिन दा बर' हारिनि बिखायाव गोदानै मोनसे जारिमिन लिरजाबाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों। नाथाय जों बेफोरबायदि माखासे नुथायखौ मालाबाबो नुवाखै। बे मानि थाखाय नुदों? सैथोआ बेनो माहारियारि आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफोरनि माखासे पार्सनेल पलिटिकेलि बेनिफिट्सखौ सोरबा लिडारनो हैनो थांनायनि थाखाय बेफोरबायदि माखासे गाज्रि नुथायखौ जों दिनै नुनो मोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि जय बर' बिमानि।